दाउसै देलायसो माथो हामा खबर दाउसै देलाय आयो बाला नुबाल' खबर सोंफ्लायो आइ नोंसोर हाब नोङो हाबा जानानै गुबुन गामियाव थांबाय नुबाय थाबालाय खबर सोंगौमोन आरो फनालाय माथो जादों फन खालामनानै सोंहरनो हाया आइ आंखौ गोदो आं जेब्ला सिख्लामोन अब्ला नोंसोर आंखौ मा बुङोमोन माला हाबा जागोन होननानै खबर लाबाय थायोमोन लामायाव नुबाबो जोंहानि न'आव थांबाबो हाथाय बाजाराव नुबाबो ओमफ्राय सोरनिबा हाबा हुखा जानो थांबाबो माला हाबा जागोन होननानै सोङोमोन दा हाबा जाखांबाय माथो खबरखौनो लाया मोनजादोंना मोनलोङाखै दाथ' आंनो दुर्गा फुजानि दख'ना गोदान नांगौ नोंसोर आंनो दुर्गा फुजानि जरासे दख'ना हरदोसो आयो जों गावनो दख'ना मोनाखै नोंनोलाय बोरै हरनांगौ दाउसै देलाय आंलाय मा मिथिगौ नोंसोरसो मिथिगौ नोंसोरसो आंखौ हाबा जानो थाखाय बुंबाय थायोमोन हाबाबो जाबाय आइ नोंसोरनि बुंनायावनो ओमफ्राय नोंसोर हाबा जानो थिनबाय जेब्ला नोंसोरबो दायथ' लानांगोन ना आंहा मोनजादोंना मोनलोङाखै देलायनो मोनदोंना मोनाखै जानो मोनदोंना मोनाखै दख'ना जोम मोनदोंना मोनाखै जों गावनो जेने थेनेसो मोनदोंहाय होमबालाय माथिबाव गावबागावनो दुखु खस्थ'आव थायो मोनजाया मोनलोङा रसा नांनानै थानाङो होमबाबो मालायखौ हाबा जानो होयो आइयो हाबा जाखानांगौथ' आरो जोनोम जाबाय जेब्ला आरो जोलैफोर गालांनांगौ ना आयो बाला जोलै होनखाबाय बाल्ला नोंसोरानो जेसेबां हायो जोलै गालांदो बाल मालाय जोलै गालांनो गोसो गैयैफोरखौबो मानो ब्रा थिनो बाल मोनसे खोथाखौ मिथिया आरो नोंसोरो मालायखौ जबरदस्ति खालामनो मोना होननानै थिग बिदिनो हाबाखौबो बेफोरबायदि जबरदस्ति खालामनो खोन्थानो मोना मिथिबाय पाप नाङो पाप आंथ' दा हाबा जानानै जिबायदि खस्थ' मोनदोंहाय आं रावखौबो हाबाखौनो जानो होआ जेब्लासिम बिसोरो गोसो जानानै आं हाबा जानोसैहाय होननानै जाया मालायखौ आं मालाबाबो नारसिना हाबा जादो होननानै नोंसोर बायदि हाबाबा जि जानो खोन्थागोन हाबा जाखांनायनि उनावबा खबरखौनो लाया फैसा थाइसेबो हरा दाथ' आं मिथिखायाहाय आंनो दख'ना नांगौ दुर्गा फुजानि आंनो हौवाया होनो हायाखै हौवायासो होनांगौ दख'नाखौ जों मालायालाय मानो होनांगौ जाखो होमबा नोंसोरबायदि मालाया बुंनोबो नाङा मिथिबाय हाबा जादो होननानै खोन्थानोबो नाङा नोंसोरनो गावबा गावनि फिसाजोफोरखौ फिसालाफोरखौ गले गले हाबा होबाय थाबानो जाबाय आरो नोंसोरथ' मालायनि हाबाफोरखौ जि जानो लुगैयो बेनिखायनो गावबा गावनि फिसाला फिसाजोफोरखौनो 10 बार 20 बार हाबा होबाय था बालनि मिथिबाय हाबानि उनाव खबरबो लाया दख'नाबो होआ फैसा थाखाबो होआ जानाय लोंनायाव हेफाजाबबो होफाया हाबाखौबा खोब जानो फैगोन ओमफ्राय हाबानि उनावबा जेबो होनो रोङा बेफोर मानसियासो हाबा जा होनबाय थायो बालनि आंनो दख'नाखौ नांगौ मिथिबाय दुर्गा फुजानि नङाबा नोंसिनि न'आव फैनानै दख'ना बिहोबाय थागोन मिथियाखैबा दाउसो देलायनि खुगा सोर हागोन बेजोंलाय माबायदि रायजो जानानै दंथाय गावसो मिथिसिगौ आरो हाबलांला होनबा नों दिनै नांथ'ला दे आं न'आवनो थांनोसै ओमफ्राय दालाय मा खालामबावनांगौ जाखो अमा राजानि हायना मुलिखौ बेथ' नोंनिसो उन खारफाबाय थासिगोन ओइ जारलासो जाबाय र' बेलेग अजा नागिरहैबावगोन आं गाबोन थाबनो खालाम नङाबा लासिंसिं जाथारगोन गामिनि मानसिफ्रा खोनाबा बिराद मिनिजागोन जों दे जागोन हनै टमटमाबो फैबाय ओइ टमटम दे होमबालाय आं थांनोसै दे दालाय मा जाबावनांगौ जाखो हायना मुलियालाय अमा राजाया लासिंसिं आइखौसो गोसो थोबा मा जानांगौ जाखो दाथ' हर सान सिमाङाबो गोब्रामलाबायग्रा जाबाय अजायाबो सप्तानैनि उनावसो फैगोननो बे सप्तानैयावबा मा खालामगोन बे फाग्लाया जेरैबो जारलासो माबा मोनसे मावनो लायो माबा मोनसे जायो नै बादालि आंनि सना नोंनि पासपर्टआबो रेडि जाबाय आयु नांगौ नामा नंगौथ' आरो नै बेनो पासपर्टआ आंना मालाबाबो पासपर्टखौनो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरो होमबा जों बेरायनो थांमारनोसै औ थांनोसैथ' आरो थांनोखायथ' नोंनि थाखाय पासपर्ट बानायदों दे जि जोमफोरा रेडि सोनानै लाखादो नांगौ नामा औ दे जिफोरा रेडि खालामनानै लाखादो आं हाफांखौ टिकेट दानो खोन्थाहरनोसै दे बिदिबालाय दालाय मा जाबावनांगौ जाखो अजायाबो सप्तानैनि उनावसो फैयोब्ला आं मानो हायना मुलिखौ जाहोफ्लांखो मोजांबाबो गाज्रिबाबो गाव गोसो जानानै अननाय बायदि जाया मुलि होनानै अननाय नांगौबालाय बयबो मुलि होनानै दाबायदियाव अननाय लासिगौ बोरैबा मुलिनि थाखाय खर'आसो गाज्रि जाबा गैला आरो मा जाखो हांगारि आइ नोंनि दख'ना बिदनखौ नांगौमोन रिल्स बानायनो आं माबे गांसेखौ बै एसे आगर गिदिर गिदिर थानाया दाखालिसो नों बायनानै लाबोनाया बे आलमारि सायावनो दङ नों खोन्था
सायाव दं मा खोन्थालायबाय थानांगौ जाखो दे होमबा माखौ इसिबां रिल्स बानायनो मोजां मोनो बे गथ' सासेयाबो जायखिबाने दानि गथ'फ्रा गासैबो भिडिअल' बानायखासै मानो गंसुनानै थाखो नो सिखाया लादो आरो आखाइनि रोदाफोरखौ हास'नानै लादो नोंलाय मादो सिख्लानि थाखाय आखाइनि रोदा हास'नो ओंखारखायोनो दे हास'दो नायनि आंबो माबायदि आखाइनि रोदा हास'ग्रा मानो गंसुनानै थाबाय थाखो नो सिखाया लादो आखाइनि रोदाफोरखौ हास'दो आरो लाजिया मालायनि फिसाजोखौ सोबानो सिख्लानि बिमा बिफाया नोंजों सोबा जानोसो सिख्लाखौ खांदों नामा हा सोर फोरमाय नोंखौ मालायनि फिसाजोनि मोदोमाव आखाइ होनो होननानै गोरोन्थि मावबाबो मावाबाबो मानो बुनांगौ नोंलाय मालायनि फिसाखौ बुनानै नों मोजां खालामनो हागोन नामा नोंखौ बिदिसो फोरोंदों मालायनि फिसाजोखौ बुनो हा मा खोनाबावदों आं सिख्लाया ब्रेकआप खालामनायनि थाखाय ट्रेन स्टेशनाव थैनो थांनो सिख्लानि थाखाय थैस्लायस्लाय हादरनि थाखाय थैलाय जारिमिनाव थागोनबो नामबो मोनगोन फेमासबो जागोन अरायसम गोसोखांबाय थाजागोन सिख्लानि थाखाय थैगोन नोंखौलाय सोर गोसोखांगोन दानि जुगाव सिख्ला सेंग्रानि थाखाय थैब्ला मानसिफ्रा बाखनाया उल्था रागासो जोङो रायोसो थै नोंखाग्रा बियो हा मा नायबाय थाखो सिखाया लादो आरो आखाइनि रोदाफ्रा हास'लाबायना लादो मानोथो नांगौ रोदाखौ नङा होमबा सिख्लाखौबो गोसो थोदों आरो थङालि बाङालिखौ महर मोखांखौ नांजाया बेफोरबायदि सिख्लानि थाखायनो नोङो थैनो ओंखारलायथारदों आरो ना मा जादों बाजै नुबाय बानलु बेदाङा मालाय सिख्लाजों ब्रेकआप जानायनि उनाव थैनो होननानै रेल साइटिंआव थांदोंमोननो बारजुमनो होननानै मालाय आखाइनि रोदाखौबो हानो ओंखारलायथारोनो गावखौ गोसो थोआ लाया होननानै बुंब्ला ब्रेकआप खालामा मालाय सिख्लाखौ थांनानै सोबाहैयोनो बुहैयोनो थोद हामा बानलु बेदां सोर फोरोंदोंथाय बेखौ मालायनि फिसाखौ बेफोरबायदि बुनो गावनि सम्पति थां बालथां मालाबा थङालि बाङालि खोन्थायो नालाय हौवाफोरजों पार्टि खालामहैयो नालाय रागा जोंनानै बुफ्लांनाय जायो थङालि बाङालि खालामदों होननानै मिथिनाय मोनबालाय मानोथो नांगौ बेफोरबायदि सिख्लाखौलाय दुनियायाव मोजां सिख्लानि आंखाल दङ मेल्ला मोजां सिख्ला दङ मोजां सिख्लाफोरखौ नायफिना गाज्रि सिख्लाफोरखौसो नायफिनबाय थायो दा जाय सिख्लाया गोसो गोथारै मोजां मोनगोन बे सिख्लाफोरखौ नाङा थङालि बाङालि सिख्लाफोरखौसो नांगौ हिनजावफोराबो बेनो थङाला बाङाला हौवाफोरखौसो गोसो थोगोन ओमफ्राय गारजाबाय थागोन जाय मानसिया गावसोरखौ गोसो थोयो बेफोरबायदि मानसिखौ सैया गाव मोजां मोननाय मानसिखौल' नायगिरो ओमफ्राय गावबागाव नायनानै फसायनाय सेंग्रा सिख्लाफोरा ओमफ्राय थगायनानै गालाङो फोथाय खेबस' खालामो सिख्लाखौ थङालि बाङालि होननानै मिथिखादोंबालाय मानोथो नोंलाय गोसो थोनांगौ मानोथो थैनो थांनो ओंखारलायनांगौ नोंलाय बे सिख्लानि गोरोन्थि नङाना नोंनिसो गोरोन्थि जेराव दाखोर दङ बिथिंजाय रावबो थांनो गोसो जाया मिथिबाय दाखोरखौ नुखानानै बेहा मालाय गन्थं हमथेनानैबाबो थांबाय थागोन बे दाखोर खाथियाव सिख्लानि डिपिखौबो दासो नायदों आं बा मालाय गस्ला खान्दा बादि गाननानै जि थाफ्लि सोमावो कमेन्ट सेक्सनावबो गाज्रि कमेन्टल' हरथारनाय भिडिअफोराबो नायथावजायै बेफोरबायदि सिख्लाखौसो नांगौ मोजां सिख्लाफोरबो दङ बेफोरखौलाय मानोथो फसाया नोंलाय ओइबारनिफ्राय बे सिख्लाजों रायलायनाय खोनाबावथों आं लोगो हमलायनायल' खोनाबावथों बे न'खरनि धन सम्पतिनिफ्रायनो बे दखलसो खालामगोन नोंखौ मिथिबाय मानो बेदां हामा मालाय सिख्लाफोरखौ बेफोरबायदि आखाइ थिखांनो बेयो जोबोद दुस्थ' खालामबाय थायो बेनिखायनो रागा जोंनानै बुफ्लांदोंमोन आं हामा बुनाङा जुदि फावगालिखौबो सोरबा बुयो होमबा बे मानसिनि आखाइखौ हास'खागोन आं बेलायथो न'नि बिनानावखौ बयबो बुजानो बायो नङा होमबा बे सिख्लायाबो सोरनिबा फिसाजो सोरनिबा बिनानाव सोरनिबा बिब' जागोन ना बेनिखायनो जों मालायनि फिसाजोफोरखौ बुलाबायनाङा नांगौ जायोब्ला जोङो गाज्रि मानसिनिफ्राय गोजानाव था गोरोन्थि मावदोंब्ला बुजाय थेवबो आखाइ थिखांनो नाङा जों गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया दानि जुगाव बयबो बुजिनासै माया गाज्रि माया मोजां बेखौ बयबो मिथिसै बानलु बेदां बेनिखायनो जोङो बांद्राय गले गलेबो बुजायनो हाया बुजिग्राया बुजिखायो बेनिफ्राय बेफोरबायदि रावखौबो आखाइ दादिखां दे जागोन दे आदै आरो फावगालि फरायनाया माबोरै सोलिगासिनो मोजाङै सोलिदों आदै दे मोजांनि बाथ्रा जेब्लाबो बिमाखौल' नांबाय थागौ ना आं दखनाखौ नागिरबाबो मोनाखै बहा मोननो जाग्रा बुस्थुफोरखौ बासो थाब मोनो दा हगार बेलाय मा मोसाबा बारसिना जासिगौमोन जायगायाव दोननाय बुस्थुखौनो नुवाना जानाय बुस्थुफोरखौबो बादा थाब नुथारो खोन्थास्लाय मोननाङा माबा मोनसे बुस्थु नागिरनो होलाय बुस्थुखौनो मोननाय नङा गावबागावनि बुस्थुखौबो नागिरनासो होनांगौ दखनाया मोजाङै जाबनानै दोनफिन बुस्थुफोरखौ लायो आरो मोजाङै जाबनानै दोना जागोन दे मोजां दुगैनानै लाहैखानोसै आं बेनिफ्राय मेकआप खालामनानै रिल्स बानायनोसै थाथ'थों दखनाया बेवहायनो
बिहावसो बिखुनजोआलाय आंना गैया गामियाव थांदों आच्छा माला थांनाय खोलापाराथिं मानसि लोमजादों बेखौनो नायनो थांदों आच्छा बार थाइबानि लारु थांलाय सियार लाबोलाय आफा जिरायबावनोसै आरो थुदो न'आव थांनोसै आंहा बिखुनजोनि थाखाय बुस्थु लाबोदों बेखौ होनानैसो थांगोन मा बुस्थु लाबोदों आंनि आखायाव होनां गालां आं आइनो होगोन नोंनि गोदै रावा गब'आ माथो आं आइ बिखुनजोनि थाखायसो लाबोदों आइ बिखुनजोनि आखायावसो होलांगोन माथो लाबोदों दुर्गा फुजानि मुङाव एसे शपिं खालामनानै लाबोबाय आं बिखुनजो आइनि थाखाय जोंनि थाखायलाय जेबो लाबोआखै नोंलाय माथो आंखौ नायनोनो बायो फामे मानो नांगौ नोंनोलाय होआ नोंनो जेबो गैया आरो बिहावसोनो लाबोनो बावगारबायना आं बिखुनजोनो लाबोबाय दे नोंसोर मेगन साना दै थांलाय फामे साहा फुदुंना लाना फैलाय गोथावनो होमबा एमा राजा फैलाय आच्छा बिहावसो फुजानि थाखाय बिखुनजोनो मा होखोब्रा गैया जेबो होआखै गावहाबो जेबोखौनो लुगैया माबायदिब्रा नोंलाय बिखुनजोखौनो एसेबो अनथारालै नों बिखुनजोखौ अनाबा आं लानानै थांनोसैलै जोंहा न' आराम थाहैथोंसै मानो अना जानांगौ जाखो गावसो बुङो बुरै बैसोआवलाय मानो दख'ना नांबावगौ होननानै बिखुनजोआ बुंबानो नोंबो मानिनांगौ जाहैबाय हिनजावफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हायानो उन्दै हिनजावसा जा गेदेर हिनजावसा जा बुरै हिनजावसा जा बेनिखायनो जों गावनो अननानै होनांगौ बिहावसो बिखुनजोखौ सैया सैया खालामोबा आं लानानै थांनोसैलै मानो सैया सैया खालामनांगौ जाखो खालामा आच्छा दे नायनोसै बेसेबां अनो एमाव राजा नोंसा आफाखौ थाबैनो न'आव लानानै थां बेखौनोथ' नाजागासिनो नुवाखै बिफाया मालाय बिखुनजोखौसो नेगासिनो नोंसिनाबो जायोलै एसे गोदाव सोराव खामानि मावोब्रा मादै आइना मुलिखौ लाबोदों एसे सानै हय जाहोनांगौमोन ना सिरिथा गथ' नोंलाय बोरै मिथिगौ आंनो आइया खोन्थादों रावनोबो खोन्थानाङा दे थां नोङो नोंसा आफाखौ न'आव थाब लिंनानै लानानै थांदो बेखौनो सानदों आबै फैयैनि सिगां आबैया माला फैगोनथाय आबैनो फन होग्रा जादोब्रा या फनखौनो लाङा फन दङथ' गोजाम फना बेखौनो बाहायबोबाय थागासिनो फनखौनो लाया मालाय दे आं आफाखौ थाब लिंना लाना थांनोसै दे थाब फैथ'बा हामथारगौ हेलौ आब' आइखौ दा हगारथ' दे मा आइया फैबायानो माबा गुमिया जोंहानाव दंफैयो आइखौ नायगिरगासिनो बेनिखायनो थाब थिनहरनाङा होननानै बुंदोंमोन आं दे जेबो नङा एमाव राजा दंखायो दे मा माथो लाबोखो डिजाइनार ब्लाउस डिजाइनार दख'ना लानानै फैबायलै दाम गोसा गोसाखौ खम समायगोनलै बिखुनजोजों आफा थुदो थांनोसैलै थोद मा गाइखेर जानाय गथ' गोरलैफोर बायदि माबा थांनोसै होनबाय थायोलै नोंबैनो बुस्थु बायनानै लाबोनायखौ नुवाखै नामा नोंबैनो होगोन ना आङो नोंनोबोथ' होगोन होननानै बुंखादोंमोन आं गस्ला आंनो नांथ'लायला दे नों खालि न'आवल' थुदो आंजों आच्छा नोंनो गस्ला नांमाराथ' होबालाय नांगौब्रा नाथाय इसेबां जबरदस्ति बिनोबो लाजियोना आङो सेंग्रा देरबाय नालाय इस माखौबा लाजिनो ओंखारदों नै माथो फाग्लाखौसो लोगो मोनफैलायबाय बिखुनजो सना नोंखौनो नेबाय दंथारोमोनलै आङो आंखौलाय मानो नेनांगौ जाखोसै मानो माने नोंनो दुर्गा फुजानि एसे माबा माबि लाबोदोंमोन आं दख'ना लाबोदोंमोन आंनोलाय मानो दख'ना नांगौसै दख'नायानो मेरला दंखायो आंहा अब्लाबो दानि जुगनि गोदान दख'नाखौबो गानदोब्रा आं गानाहाय आंहा आखाइजों दानाय गोदोनि दख'नायानो मेरला दंखायो गोदो रुवाथि थानायाव दानानै दोनखानाय दख'नायानो दासिमबो जामाखै अननानै होफैनाय बुस्थुखौ लानांगौब्रा गोदोनि दख'नाखौबो गान दानि आं होफैनायखौबो गानदोब्रा मिथिगौना बिखुनजो आं दुर्गा फुजानि रावनोबो जेबो होथ'वाखै नाथाय नोंनोसो बायनानै होफैबाय नो आजावदो ओमफ्राय थांनोसै जों आंनोलाय मानो नांगौ बे फामेनोनो होदो नङाबा दाउदै फिसानो हैथां सिख्ला मानसिफोरनो होआलै आं मालाय बयफ्रेन्ड थाखाजोबो बिसिना बयफ्रेन्डफोरा हरगोन मालाय आं बयफ्रेन्ड गोनां मानसिफोरनो होआलै नोंहावानो होखाबाय माथो आंनोलाय दुर्गा फुजानि माथो होआखैबालाय नै साया साथा लोंला आङो मानो थगायब्रा बिखुनजो सना माथो बिहावसोआ नोंनो जेबो होआखैबालाय बे दाना बावग्रा जाबाय होबायथ' मैया दाखालिनो आफा होबाय आंलाय मानो थगायनांगौ जाखो नुबाय बिहावसोआ थगायाखैनो फामेया नोंखौ मेगन सायोलै आइ बिमानोबा होदों आंनोबा होआखै होननानै बिराद मेगन सादों नो लादो लाजिनालै बिखुनजो नो ला दे खामसालियाव दोनै थां आं एसे बायजोआव थांनि ये हुइनाबा लान्जाय थेमफाट फाट गुमै साहाया लोंफैदो साथा लोंथ'ला बिखुनजोआ फैबाय बेनो जाबाय आबैया नोंनि बुस्थुखौ लाखाबाय मालाय उनाव नायबाय थासिगोन दख'नाया एसे समायदोंना समायाखै नायलांजागौमोन ना आच्छा बारु थाइबानि लारु डक्टरनावबो थांखानांगौ दे होमबालाय बिखुनजोनि दख'नाफोरखौ लाना दै फामे जुदि आं नोंखौ गाननाय नुयो लांफैफिनगोन आं दख'नाखौ जागोन दे आं गाना आच्छा बारु थाइबानि लारु मानसियानोथ' मा जादों बेलाय माखौ इसिबां अननो ओंखारसोदों बिखुनजोखौलाय माथो बेफोरखौ नों आफा साहाया लोंदों लाबो आच्छा बारु थाइबानि लारु एमाव बेथा नोंखौ आं न'आव दोननानै फैनोसै आंहा डक्टरनाव एसे खामानि दं मा खामानिलाय खर'आ एसे बोरैबा जादों आंना बेनिखायनो आङो डक्टरनाव थांनो नागिरदों डाक्टरनाव थांमारगोन ना नों आंनि फिसाला जाखो ना जासुसिसो जाखोब्रा बिफानि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामाब्रा आं डाक्टरनावनो थांमारगोन मोजांनि बाथ्रा डाक्टरनाव थाङोबालाय डाक्टरा मा बुंखो आंनो खोन्थाफैफिनबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु हेलौ
सावगारि नै आं दासो न'आव मोनफैदों दख'ना नोंनो दख'ना नांमारथारगौ होनबा जागोन आं माबा मोनसे बेबस्था खालामनानै हैथारगोन दे मा जाबावनांगौ जाखोबा आखायाव देगाव थाइसेबो गैया माबोरै गावसोरनो दख'ना हैनांगौ जाखोबा जा होगा देखा जाएगा आइनि दख'नाखौनो हैनोसै ला माथो खालामबावनो रायजोफोर गार्लफ्रेन्ड थाबाबो दाय गैयाबाबो लादाय गार्लफ्रेन्ड गैयाबाबो बरिं मोनो थाबाबो स्ट्रेस जायो जेरैबो जिंगा लालासोलै लाइफानो माथो आलमारियालाय ब्लां गेवनानै दंखायोब्रा जियानो जादोला गांसे लानानै थांसै नै बे बिदनखौ लानानै थांसैलै आयै साला फाफि गथ' मोनफैलायबायलै आयै बहा दङ नोंलाय बारग'बाय दे नुनायबा जारला जाथारगौ नामा बे गांसेखौनो हैनोसै आं फावगालि सनानै फैसाबोथ' गैला गोदान बायना हैनो बेखौनो हैनोसै माथो खरफुल जि गोथाव मोदोमथारदोंलाय गोदानानोखा बे दख'नाया मोजां मोनखागोन बियो दख'नाखौ गाननानै रिल्स मोजां बानायनोसै आं खासि बिबाराव दख'नायालाय बहा थांखो बेवहायनो दंथारोमोन आयै दख'नाया गैया मा गाबखाबाय थायो नोंलाय मोजाङै सान्थिबो जेरावबो थानो होआ बिमाखौ नांबाय थागौ नामा नोंनो आयै दख'नाया बोरो गोमालायबाय दख'नाया नै बेवहायनो दङमोन ना दख'नाया बेवहायनो थागोन आरो बहा थांनांगौ जाखो दख'नायालाय आथिं गोनांथां माथां गैयानो हगार गैया माथो नों बहाबाफोर लांनानै दोनहैयाखैथ' आं दोनाखै दख'नाखौ बेवहायनो दोनलांफिनदों आं ओमफ्राय दुगैहैदों होमबालाय बहाथो थाखो दालाय दख'नायालाय नोंमादैनाव सोंबायना सोङाखै आनैया न'आवनो गैया होमबालाय बहा थानांगौ जाखो बे दख'नायालाय आंनो बे दख'नाखौ नांफिनगौ आयै आं भिडिअ रिल्स बानायनो फन खालामना सोंहरनि आं हेलौ दावदै आंनि दाखालिसो बायनानै लाबोनाय दख'ना बिदनखौ नों लांदों नामा ना गानलांदों दे मा होनदों आयै आनैया गैया गानलाङाखै बेबो होमबालाय बहा थाखो दे गोसोखांलाय मोजाङैनो बहा दोनदों नों उन्दुग्रा खथायाव दं खोमा नायथां आं ओंखाम संनोसै मोनाबाय गैयाबा आंनि खथायावबो गैया होनदोंलाय दासो न'आव फैथारदोंमोन नोङो लोगो थांफिननो ओंखारलायबाय लोगोफोरा एसे लिंहरदों आंखौ माबा खामानि दङ नो बे मनायावलाय माथो लादों जेबो लायाखैलै लोगोफोरनि बुस्थुसो होमबालाय थाब फैबानो जाबाय नोमफायाबो दाबो मोनफैयाखै नै डाक्टरनावसो थांदों ना एसे गोबाव जागोनदां डाक्टराबा मा होनो माबा थाब फैबानो जाबाय आरो हायोबा नोमफाखौ एसे खबर लाहरबाय था जागोन दे ओइ मा जाखो सुनिफोर आं नोंसोरखौ हाथारला नंनायनि बिमा गाबज्रिबाय थाग्रा नै हांगारा माबा आंखौ दख'ना सिखाव होनलाबायदों दख'नाखौ नागिरना मोनाखै नामा दाबो हांगारि आइ गैया बे दाउखा राजियानो गाननानै बहाबा दोनदों बिसोर गेजेर दख'ना गानना भिडिअ बानायो बांद्राय थाजानाय नङालै थांनोसै आं दानसै नोंनो गानखादों नोंनो लाखादों आं दख'ना गाननानै मोसाबाबो आं आइनि दख'नाखौ हैफिनखायो होमबा दिनै मानो हैफिनाखै आं दिनै दख'नाखौनो गानाखैबा जाबाय आं मोजाङै नागिरनोसै ओमफ्राय दावराव दावसि खालामबाय थानांला नोंसोर बे आलमारिनि दख'नायाबो बिदि गोमानांगौ जाबायना मोजाङै नागिरबावनि आं आच्छा डाक्टर बाबु मा रिपर्ट ओंखारखो आंनि एक्सरेयाव एक सेकेन्ड आच्छा दे नै बेनो एक्सरे रिपर्टआ मा बेलाय बेथ' आंनि खर'सो बेनोथ' नोंनि प्रब्लेमखौ नायनानै जोङो एक्सरे खालामदोंमोन एक्सरे रिपर्टआ बेनो मा ओंखारदोंब्रा डक्टर एक्सरे रिपर्टआव बे रिपर्टआनो जाहैबाय नोंनि खर'आव मेलेम गैया आइला आंनि खर'आव मेलेम गैयालासिनो माबोरै साननो हादों बुंनो हादों आंलाय बेनोथ' नोंनि खर'आव मेलेम गैया बे खोथायानोथ' जोबोर गोमोथाव बे खोथाखौ जुदि साइन्टिस्टफोरा मिथिगोन अब्ला नोंथांखौ साइन्टिस्टफोरा लांफैगोन रिसार्च खालामनो थाखाय मेलेम गैयै मानसिया माबोरै थांनानै दं होननानै नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो गोरोन्थि जाहोना मा जाखो हेलौ जुमाय फेदों नामा जुमाय मा जुमाय जुमाय फेमारदों जुमाय फेग्रा मानसिफ्रा जुमायखौ सिनाया साहा लोङो नामा मानि थाखाय आंनो साजासिदों नोंखौ नुनायाव माहाजोन नुदों बेनिखायनो साजासिदों नोंखौ फैसा होनो हाग्रा बायदि नुदों आं दुखु जादों दुखुआथ' जों बयनावबो थायो नोंनालाय मा दुखु जादों गोरोन्थिया आंनि ना गोरोन्थिया बैनि जाहोनखौनो नागिरना मोनासै आं दिनै आं एसे दुखु दे खोन्थादो होमबालाय आं दुखुखौ खोनासंगोन ओरैबाबो दिनै दखानाव बांद्राय कास्टमार गैया दे बुं माबायदि दुखु जादों माहाजोनफोरनि दुखुफोरखौबो एसे खोनासंनो लुगैयो
जों गोरिब गुन्द्रानि दुखुआथ' फैसानिल' जाखायो नोंसोर माहाजोनफोरनि दुखुफ्रा बोरै जायो खोनासंनि दे खोन्था गोरोन्थिया आंनि ना गोरोन्थिया बिनि आं जाहोनखौनो नागिरना मोनासै माबायदि गोरोन्थि आरो सोरनि गोरोन्थि बे गोरोन्थिनि जाहोनखौ नागिरना मोनासै गोरोन्थिया आंनिसो ना गोरोन्थिया बिनिसो माथो लांखांबायसोलाय आरो आथिंनि जुथायालाय बहा थांखोब्रा उनाव आंखौसो सिखाव सानबा गैलालै ओरैनो दुखिया मानसिफोरखौसो फार्स्ट लिस्टाव दोनखायो सिखाव होननानै गोरोन्थिया आंनिसो ना गोरोन्थिया बिनिसो हेल' टुपिराम टिकेटआ जाबाय दे समफोरनि दानखाबाय आं दिनै फिसाफोरनो खोन्थाजोबखानोसै आङो जों बेरायनो थांगोन होननानै आरो बुदांनो दाहाय खोन्थानोसै दा बे खामानियावनो दङ फन हरदोंमोन रिसिभखौनो खालामाखै दा फैबा खोन्थानोसै आं दे नार्जिबुदाङा फैबा खोन्थानोसै जोङो टुपिरामजों आंजों मा लाखुमादोंमोन मोजां खोन्थानोसै ना होमबा भिडिअखौ नायबाय दङबा प्लिज अननानै लाइक मोनसे होलांदो साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे कमेन्ट मोनसे होलांदो दे मोजां जा गाज्रि जा